हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। मबाइल आरो इन्टारनेटनि जोहै आथिखालाव गोबां खामानि मावनो हानाय जासै। बिदिन्थि बायदियै फ्रेन्ड्स मोनसे सिमनिफ्राय गुबुन मोनसे सिमसिम जोङो मबाइल डाटाखौ ट्रान्सफार खालामनो हानाय जाबाय। बेबायदि जुनिया सोंथिया सिखारदों जोंनिनो सासे लोगो बिथांनि गोसो सिङाव। थ' बिथाङा आंखौ खावलायहरदों जे जोङो माबोरैहाय मोनसे सिमनिफ्राय गुबुन मोनसे सिमसिम जोङो माबोरैहाय मबाइलनि डेटाखौ ट्रान्सफार खालामनो हायो। हेलो गाइस, दिस इज मी रमेन, वेलकाम बैक टू टेक्निकल बड यूट्यूब चैनल। खुलुमबाय लोगोफोरा, आंनि मुङा रमेन टेक्निकल बड यूट्यूब चैनलाव नोंथांखौ बरायबाय। फ्रेंड्स, दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय मोनसे सिमनिफ्राय गुबुन मोनसे सिमसिम जोङो माबोरैहाय मबाइलनि डेटाखौ ट्रान्सफार खालामनो हायो। बेनि बागै आङो फ्रेंड्स नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ट्रिक्सखौ दिन्थिनानै होगोन। फ्रेंड्स, नैबे भिडिअ आं नोंथांमोननो मोनथाम सिमनि बागै आङो दिन्थिनो हागोन। मोनसेया जाबाय एयारटेल, मोनसेया जाबाय जिअ आरो गुबुन मोनसेया जाबाय वोडाफोन। अब्ला फैदो लोगोफोर जों जागायदोनि, लेट्स गेट स्टार्टेड। अब्ला फैदो लोगोफोर जों गिबियावनो जों एयारटेलनिफ्राय जों गुबुन मोनसे एयारटेल नाम्बारसिम माबोरै जों डाटाखौ ट्रान्सफार जायो बेनि बागै जों गिबियावनो मोन्थिना लानि। फ्रेंड्स, नोंथाङा मा खालामगोन, गिबियावनो फ्रेंड्स जोङो मोनसे नाम्बाराव जोङो मोनसे मेसेज हरनो नांगोन। अब्ला फ्रेंड्स आं गिबियावनो मा मेसेजाव थांबाय। थ' फ्रेंड्स बेवहाय आं मा खालामगोन, 121 आव मोनसे मेसेज हरनो नांगोन। फ्रेंड्स दानिया फ्रेंड्स नोंथाङा 121 आव जाय मेसेज हरगोन नोंथाङा बेखौ बेबायदि लिरगोन, ADD। नोंथाङा केपिटेल लेटारै लिरनानै बेखौ एड होननानै लिरगोन। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा नोंथांनि बै मबाइल नाम्बारखौ होगोन जाय मबाइल नाम्बाराव नोंथाङा नोंथांनि एयारटेलनि डाटाखौ शेयार खालामनो नागिरदों। नोंथाङा बेबायदि लिरखांनायनि उनाव मा खालामगोन, नोंथाङा बेखौ 121 आव नोंथाङा बेखौ सेन्ड खालामनानै होगोन। बेबायदि हरखांनायनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा जाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय एड खालामदोंमोन बे मबाइल नाम्बाराव नोंथांना बेबायदि फैगोन। अब्ला फ्रेंड्स गुबुन मोनसे मबाइल नाम्बाराव कास्टमार केयारनिफ्राय जिथु मेसेज फैदों नोंथांनो बेखौ दिन्थिनानै होनि। नाय फ्रेंड्स बेवहाय लिरनायफोर दं, नैबे नाम्बार नोंथाङा नैबे नुनो मोनदों। बेनि ओंथिया मा जाबाय फ्रेंड्स, आङो नैबे मोनसे मबाइल नाम्बाराव आङो बै गुबुन मोनसे मबाइल नाम्बारनिफ्राय आं डेटाखौ मा खालामबाय, शेयार खालामहरबाय। थामहिनबा आं बेवहाय मा इउज खालामनो हानाय जासिगोन। अके फ्रेंड्स, अब्ला नाय नुनो मोनबाय फ्रेंड्स नोंथाङा जाय मबाइल नाम्बारनिफ्राय नोंथाङा बै 121 आव मेसेज हरदोंमोन बे मबाइल नाम्बारावबो बेबायदि मोनसे मेसेज फैबाय। नाय फ्रेंड्स नायना ला, योर रिक्वेस्ट टू एड डेश टू योर माय एयारटेल फेमिली हैज बीन रिसीव्ड। अब्ला आं मा खालामबाय, नैबे मोनसे मबाइल नाम्बारनिफ्राय आङो गुबुन मोनसे मबाइल नाम्बार, बै मबाइल नाम्बाराव आं मा खालामबाय फ्रेंड्स, नैबे मबाइल नाम्बारनि डेटाखौ आं मा खालामबाय, बेहाय शेयार खालामबाय। दानिया फ्रेंड्स आं नोंथांनो मोनसे खोथा खोन्थाबावनो नागिरदों। नोंथाङा बेवहाय मोनसेल' नङा गोबां नाम्बारखौ नोंथाङा मा बेवहाय एड खालामनानै नोंथांनि डाटाखौ शेयार खालामनो हागोन। फ्रेंड्स नोंथाङा मा नाम्बाराव नोंथाङा बेखौ शेयार खालामदों बेखौ नायनो थाखाय नोंथाङा बेवहाय मोनसे मेसेज लिरबानो जाबाय। बे जाबाय फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय लिर भिउ होननानै नोंथाङा मेसेज लिर, बेखौ केपिटेल अंकै लिर। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा बेखौ सेन्ड खालामना हो। अब्लानो फ्रेंड्स नोंथांनाव मा फैगोन, मोनसे मेसेज फैगोन। बै मेसेजाव नोंथांनो दिन्थिना होगोन मा नाम्बारा नोंथांनि नैबे मबाइल नाम्बाराव एड खालामजादों। अके फ्रेंड्स, अब्ला फ्रेंड्स नायदो बेबायदिहाय नोंथांनाव मोनसे मेसेज फैया, दा फलोइं आर द मेम्बार्स अफ योर माय एयारटेल फेमिली। बे नाम्बारखौ आं मा खालामदों फ्रेंड्स बेवहाय एड खालामदों। बे नाम्बाराव डेटा शेयारिंखौ नोंथाङा जुदि एगेन डिलिट खालामफिननो लुगैदोंब्ला अब्ला फ्रेंड्स नोंथाङा बेवहाय मेसेज लिरहरफिननांगोन 121 आव। ब्ला बे मेसेजाबो जाबाय फ्रेंड्स नोंथाङा डेल होननानै लिरनो नांगोन। बेनि उनाव फ्रेंड्स नोंथाङा बै मबाइल नाम्बारखौ लिरगोन जाय मबाइल नाम्बाराव नोंथाङा शेयार खालामदोंमोन। थ' फ्रेंड्स अब्ला आङो नैबे मबाइल नाम्बारखौ बेवहाय आं एड खालामदोंमोन। अब्ला दानिया बे मबाइल नाम्बारखौ आं डिलिट खालामफिनगोन। अब्ला फ्रेंड्स आं बेवहाय बेबायदि थुनानै होबाय। थुनाय लोगो लोगोनो फ्रेंड्स आंनाव बेबाय मोनसे मेसेज फैबावगोन। नायदो, दिस नाम्बार विल बी रिमुभ फ्रम योर माय एयारटेल फेमिली एन्ड विल नट बी एबल टू यूज शेयार्ड 3G 4G बैलेंस टू कन्फार्म रिप्लाई विथ 1। फ्रेंड्स नोंथाङा बेखौ कन्फार्म खालामनो थाखाय मा खालामनांगोन, बेवहाय 1 लिरनानै कन्फार्म खालामनो नांगोन। अब्ला फ्रेंड्स 1 बेवहाय आं मा टाइप खालामबाय, बेनि उनाव सेन्ड खालामनानै होबाय। अब्ला बेथ' जाबाय जोंनि एयारटेलनि। दानिया फैदो जोङो जिअ'नि डाटा ट्रान्सफारखौ जों माबोरै बानायनाय जायो बेखौ नायना लानि। फ्रेंड्स नोंथाङा बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै
माइ जिअ होननाय मोनसे एप्सखौ नोंथाङा इनस्टल खालामनानै लानो नांगोन। आङो माइ जिअ होननाय मोनसे एप्सखौ आङो इनस्टल खालामखानानै लादों। दानिया फ्रेन्ड्स जों मा खालामगोन नैबे अपेनाव थुनानै होगोन। अब्लानिया मा जागोन फ्रेन्ड्स जोंनिया बेबायदिहाय गेंगोन। अके फ्रेन्ड्स। दानिया फ्रेन्ड्स बेवहाय मोननैसो पारमिसन जोंनाव बेयो बिदों। दानिया जों एलाउ खालामगोन। जों मोनफ्रोमखौबो बेवहाय एलाउ खालामनानै होगोन फ्रेन्ड्स। बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा बेवहाय मा खालामनांगोन नोंथांनि जिअ नाम्बारखौ होनानै बेवहाय नोंथाङा रेजिस्टार खालामग्रोनो नांगोन। फ्रेन्ड्स आं बेवहाय अलरेडि बेवहाय रेजिस्टार खालामखाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि जिअ नाम्बारनिफ्राय गुबुन मोनसे जिअ नाम्बारसिम डेटा शेयार खालामनो थाखाय नोंथाङा आइदार नैबे मोनथामाव थुनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनदों माइ भाउचार नोंथाङा बेवहाय थुना होगोन। नङाब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा नैबे सिङाव मोनबा अपसन मोनदों। नोंथाङा होम, रिचार्ज आरो मोनसेया जाबाय माइ भाउचार, माइ कुपन्स एन्ड सेटिंस। नोंथाङा नैबे माइ भाउचाराव थुनानै होगोन। अब्ला नायदो फ्रेन्ड्स नोंथाङा जेब्ला बेवहाय थुनानै होगोन अब्ला नोंथाङा बेबायदि मोनसे पेज नुगोन। बे पेजाव मा नुनो मोनदों नाय नोंथाङा फ्रेन्ड्स गिबियावनो मा दङ भिउज दङ, बेनि उनाव बाय दङ, ट्रान्सफार, रिडिम, हिस्ट्रि बेबायदि दङ। दानिया फ्रेन्ड्स नोंथाङा नोंथांनि जिअनिफ्राय डेटा ट्रान्सफार खालामनो थाखाय नोंथाङा नैबे माइ भाउचारनिफ्राय नोंथाङा मा खालामनो नांगोन बेखौ ट्रान्सफार खालामनो नांगोन। ट्रान्सफार खालामनो थाखाय नोंथाङा नैबेवहाय नैबे ट्रान्सफार होनाय अपसन दङ बेवहाय थुनो नांगोन फ्रेन्ड्स। जेब्ला थुनानै होबाय फ्रेन्ड्स नोंथांनो बेबायदि नुजाबाय इउ हेभ नो स्टोर्ड भाउचार्स, क्लिक अन द प्लस बाय बाटन अबव टु चुज फ्रम आवर केटालग और पिक फ्रम द फीचर्स भाउचार बिल'। दानिया फ्रेन्ड्स मा जाहैबाय आंनियाव बेवहाय जेबो दोनथुमनाय बेयाव भाउचार गैया। जुदि आंहा भाउचार्स थानायबा मा खालामनो हागोन फ्रेन्ड्स आं बेवहाय ट्रान्सफार खालामनो हागौमोन गुबुन जिअ मबाइल नाम्बाराव। फ्रेन्ड्स बेखौ नोंथाङा खालामनो थाखाय जों मा खालामनांगोन नैबे प्लास सिम्बल नोंथाङा नुनो मोनदों बेवहाय बाय होननाय अपसन दं बेवहाय जोङो थुनानै होगोन। अके फ्रेन्ड्स थुनाय लोगो लोगोनो फ्रेन्ड्स बेवहाय माखासे ओंखारो भाउचार्सफोर ओंखारो। नायदो नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों सिलेक्ट भाउचार्स। नोंथाङा जायखिजाया मोनसे भाउचारखौ मा खालामनांगोन अनलाइनै बेखौ नोंथाङा पारचेस खालामनानै बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा बे भाउचारखौ मा खालामनो हायो गुबुननो बेवहाय ट्रान्सफार खालामनो हायो। अब्ला बेथ' जाबाय जिअ सिमनि। दानिया फैदो जों मोनथिना लानो जों भडाफननि बेलायाव जों माबोरै डाटा ट्रान्सफार खालामनाय जायो। फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि मोनसे भडाफन नाम्बारनिफ्राय गुबुन मोनसे भडाफन नाम्बारसिम डाटा ट्रान्सफार खालामनो नोंथाङा कास्टमार केयार 198 टल फ्रि नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा सोंहरनो हायो आरो सोंहरबानो नोंथाङा बुजि मोनगोन जे जोङो माबोरैहाय भडाफन नाम्बारनिफ्राय गुबुन मोनसे भडाफन नाम्बारसिम जोङो डाटाखौ ट्रान्सफार खालामनाय जायो। अब्ला निश्चय नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ।